दिनैनि थिपखाय हालामाव जानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा थान्दै मेल बे थान्दै मेलनि गेवलां मेलनि गेजेरजों दुलाराय जोंनि बर' बिटिआर हालामनि बर'फोर आरो बिटिआरनि बायजोनि गुबुन गुबुन हादोरनि साफ्रोमबो बर'फोरनिसिम जों आं सासे बिटिआर सरकारनि सोद्रोमा जानानै बे मोनसे मेसेजखौसो हरनो नागिरदों। दिनै जोङो सांग्रां जानांगोन। जोंनि समाजाव बर'आ जा खौसेथिनि जय ध्वनि होनानै समाज जौगानाय जोंनि इयुन जेनेरेसनखौ गोजौआव दैखांनाय आरो जुगामियै बे ग्लबेल बुहुमाव बर'खौ मोनसे जौगानाय हारि होननानै देखायनो नागिरनाय जि बिथांखि बे बिथांखिनिफ्राय गालिन होनो नागिरनानै बा थांखि लानानै जोंनि बर'फोरखौ डिभाइडेड हाउसाव लानो नागिरनाय माखासे खैसार साग्रा जोंनि बर' फिसाफोरनिफ्रायनो जोङो जानगारनानै बा बिथांमोननि केरेक्टारखौ जों नायबिजिरनानै जोङो समाजखौ फोथांनायनि मोनसे सम फैदों। मानोना गोबां जोंनि बर'निनो दैदेनगिरिफोरा माने जायखौ जोङो अर्थ'लबि सेल्फ इन्टारेस्टेड सुबुंफोर होननानै बुंगोन, बिथांमोना दिनै बर' समाजखौ बोखावनो थाखाय मोनसे आफादनि बेरेखायै मोनसे आफाद दानानै जा समाजाव गुबुंले आबहावा सोरजिनो नागिरदों। बेफोरबायदि गासैबो माने पापजों साथिफबजानाय बै सुबुंफ्रा जेन बर' हारिखौ गाज्रि लामाजों दैदेननो हाया, बेखौ जों इसोरनि खाथियाव आर'ज खालामनानै खौसेथिनि जा बेन्दों बा जिनज्रि बेजों आवगायलांनायनि सम फैदों, बेखौसो आं मेसेज हरनाय जादों। थिपखाय हालामाव गोबां मिथिंगायारि सम्पद दं, जेरै बिफां लाइफां। बेफोरबायदि बिफां लाइफांखौ माखासे जिथु लाखिनो थाखाय बिटिआर सरकार माबायदि राहा लानांगोन? जोंनि थिपखाय हालामा मिथिंगायारि सम्पदजों बुंफबनाय मोनसे हालाम आरो बे हालामखौ थांनाय 17 बोसोराव स्पेसियेलि बिपिएफ सरकारा गावसोरनि जा बेक्तिगत सार्थ बे सार्थफोरखौ जाफुंहोनो थांनानै राजखान्थिनि चक्रआव बर' हारि आरो जोंनि हालामखौ खोख्लैनानै बिराद गाज्रि मोनसे बिथिंजों लाना थांगासिनो दङ। दा बेफोरखौ होबथानो थाखायनो जोंनि सरकारा प्रमद बर' बिथांनि दैदेननायावहाय मोजां मोजां आसनि लादों। स्पेसियेलि थिपखाय हालामाव जा थिपखाय हालामखौ जेरै जोङो दा इन्डास्ट्रियेल मोनसे जन खालामनानै जों बे हालामनि थागिबि सुबुंफोरजों लोगोसे मिजिं सुजुदों। बेयो जुदि रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होयोब्ला, बै सानगोथिंनिफ्राय दोरोद बोनानै सैथोनि बिथिंजों जुदि आवगायोब्ला, जोङो सानदों थिपखाय हालामा 5 बोसोरनि गेजेराव जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायावनो रांखान्थि बिथिङाव गोबाङै जौगानो हागोन आरो समाजतान्त्रिक भाबै जोङो खौसेथि जानो हाफिनगोन। लास्ट कुइसन, एबसु आरो इउपिपिएल आरो इउपिपिएल आनो एबसु होननानै गोबां मानसिफोरा बुंदों। दा नोंथाङा बेनि सायाव मा क्लियारिफिकेसन? मोनसे खोथाखौ नाय, बिमाया बिफा जानो हाया, बिफाया बिमा जानो हाया। बिफाया बिफानि लाइनजों थांगोन, बिमाया बिमानि लाइनजों थांगोन। खिन्थु जोंनि समाज सिबिनायनि जा थांखि, बे थांखिया एखेयानो। गतिके जेखिया जियानो बुंबाय थाया, आसामिसाव मोनसे बाथ्रा बुंनाय दङ, नङा होमबा? मानुहे कि नखय, सागलिया कि नाखाय, नङा होमबा? मानसिया मा बुङा, बोरमाया मा जाया। थास' बिलाइबो जायो बोरमाया। गतिके माखासे बोरमा साग्लाफ्रा मेले मेले गाब्बाय होननानै जे जोङो माफ्रोमबो बोरमाखौ न' सिङाव सोनानै दोननांगौ, बेफोरबायदिखौ जोङो साननो नाङा। जोङो जोंनि लामाजों जों थांबाय थानांगौ। सोर मा बुङो बुंबाय थाथों, आरो जाय बुंग्रा बिसोरनि खर'आ माबायदि बेखौ जोंनि बर' समाजा मिथिजोबखायो। समाजनि आन्दोआव थानानै माखासे गोबां ड्राग्स एडिक्टेड जानायखौ जों मोनगासिनो दं। दा बे ड्राग्स एडिक्टेडआ मोनसे माने चेलेन्ज जोंनाव, ड्राग एडिक्सन जानाया। बावहाय अनेक गोनां माखासे बिथिंफोर दं, बेखौ बुजिनांगोन। हयथ' कनस्पिरेसिबो थानो हागौ बबेनिफ्रायबा, अर नङाबा जोंनि लाइमोनफोरानो बांद्राय गोसो गोजावदों। जोंनि बिमा बिफाफ्रा एफा एनै थाखा फैसा जाबाय होननानैबो जि फाइनान्सियेल कन्ट्रल बे गैथारा। फिसा फिसौफोरनो जि बिदों फैसा होदों, खिन्थु नोजोर होआखै। मबाइल होदों, मबाइला मोनसे इम्पेक्ट गोलैगासिनो दङ। थाखाखौ खामाय, भारत मारवारि बाङालि बयबो क्ररपति दङ, खिन्थु बिसोरनि फेमिलि इक'नमियाव फाइनान्सियेल कन्ट्रल सिस्टेमा जेरैबायदि जोंनाव गैया। थारमाने एथ' लुज नङा बिसोरनाव, फेमिलि इक'नमि मोनसे सिस्टेम दं बिसोरनावबो।
फाइनान्सियेल कन्ट्रला ओरैबायदि स्ट्रिक्ट फरायफुनाय गथ'नो बेसेबां फैसा होनांगौ बेनिफ्राय बारा होआ हिसाब होजोबनांगोन गासिबो मानि थाखाय खरस खालामदों थ' बेफ्राव जोङो एसे स्ट्रिक्ट जालांनांगौ फेमिलि कन्ट्रल सिस्टेम फेमिलि इक'नमिनिफ्राय ससाइटिनि जि कन्ट्रल बेखौ जों स्ट्रं खालामफिननांगौबा जोंहा गोबां मावनांगौ दं आरो लाइमोनफ्रा ड्राग्सजों एडिक्टेड जालांनाय माने फिउचार जेनेरेशना जोबस्रांलांनाय आरो हारिनि इयुनाबो बहायनो जोबस्रांलांगोन गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो जेरै आलु लाव फान्थाव जोगोनार कफि सबायबिमा थाइबें आरो गोथां मैगं लाइ लाफा मुला दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खुदमतलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाबलानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन